खुलुमबाय रायजोफोर लोगोसे आंनि रिंहा बड' चेनेलाव गासैखौबो आङो बरायनानै लाबाय। थ' रायजोफोर आङो दिनै मोनसे जायगायाव थांनो आगान सुरदोंलाय दे गोजानाव नङा रायजोफोर ओरैनो माने गामियावनो आङो दिनैहाय नोंथांमोननो जोंनि गामियाव बेसेबां सि दाग्रा बर' हिन्जावफोर दं आङो बेखौ नोंथांमोननो देखायनो बा शेयार खालामनो सानदोंलाय। नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासे नायलां, भिडिअखौ स्किप खालामनो नाङा। भिडिअनिफ्राय दा ओंखारथ' नोंथाङा जुदि भिडिअनिफ्राय ओंखारब्ला नोंथाङा मिथिनाय नङा, भिडिअखौ नायजोबलां अब्ला नोंथाङा मिथिगोन। थ' रायजोफोर आङो बेनि गेजेरावनो नोंथांमोनाव मोनसे खावलायो जे नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै गालां, नायनानै ओरैनो दागालां। आं बेखौ नोंथांमोनाव खावलायनाय थाबाय। नोंथांमोना शेयार खालामनो हागोन, कमेन्ट खालामनो हागोन, लोगोसे मोजां मोनसे लाइक खालामनानै गालांदो। ओरैबायदि माने जोंनि गामियाव सि दाग्राफोर बर' हिन्जावफोर दं, माने सोरबा बिदि सि दानायजोंनो न'खर संसार सोलिनो हानाय बेफोरबायदिबो दं आरो। माने सि दानायजोंनो फिसा फिसौ फोरोंनायाव हेफाजाब होनाय, न'खर संसार खुंनायाव हेफाजाब होनाय, नैबेबायदि माने जोंनि गामियाव सि दाग्रा दं। आं गुबुन जायगायाव दंना गैया बेखौ मिथिया, खिन्थु आङो जोंनि गामियाव जा दं आं बेखौ नोंथांमोननो शेयार खालामनो सानदों। नोंथांमोनहा भिडिअखौ स्किप खालामनाङा, जेब्लायबो भिडिअखौ नायलांबाय था, जोबजासे नाय अननानै। थ' लोगोफोर आं भिडिअखौ गोबाव खालामलिया, भिडिअखौ नोंथांमोनहा नायलांदो। थ' हेल' गाइस, आङो नै दहाय बुंनाय बायदि आङो जायगायाव सफैबाय। भिडिअखौ जोबजासे नायलां अब्लानो नोंथांमोनहा नुलांजोबगोन। आरो आं दहाय नोंथांमोननि सिगाङाव जेराव फैनो होन्दोंमोन बे जायगायाव आं मोनफैबाय। थ' फाइनालि आङो नोंथांमोननो भिडिअखौ देखायलांसिगोन, नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांनो हासिगोन। थ' गाइस नै आङो नोंसिनो सि दानाय देखायनो लाबोनाया नायबानो जाबाय। नोंथांमोनहा जे कमेन्ट खालामबाय थादों आरो देखायबाव होननानै सि दानायखौ। थ' लोगोफोर आङो बेनिखायनो दिनैहाय आरो नाजाबावनाय जाहैबाय नोंथांमोननो सि दानायखौ देखायनो थाखाय। नोंथांमोनहा नायनो हागोन नै सिया मा रोखोम। सिया बरिया जादों नै, खिन्थु सिया मा दख'ना होनो बेखौथ' आं बुंनो रोंलिया। नोंथांमोनहा कमेन्ट खालामबानो जाहैबाय। नै माने आङो बैबाराव बुंदोंमोन जे सि दानानैबो माने न'खर संसार सोलिनो हायो होननानै। नायबानो जाबाय लोगोफोर नै। बेल' नङा, आरो गोबांथार जायगायाव आं नोंथांमोननो देखायबावगोन। नोंथांमोनहा भिडिअखौल' स्किप खालामनाङा, जोबजासे भिडिअखौ नायलां अब्ला नोंथांमोनहा नुजोबगोन। थ' लोगोफोर बाखि इनफरमेसनखौ नोंसोरो सि दाग्रा बिथांनिफ्रायनो मोनथिनानै लानो हागोन। दा आङो नोंथांमोननो डिटेल्सखौ खोन्थागोन, नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय। थ' गाइस नायनो हागोन नै। दानिया आङो बिनानावनाव सोंनि जे दख'नाया दानाय स्टक दंना गैया, आरो मा दख'ना आरो मालानिफ्राय माने सि दाजेना, सि दानानै माने बेसेबां मा जे सहाय मोन्दों आङो बेखौ बिनानावनाव सोंनि। नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय। थ' बिनानाव, सिखौ नोङो मालानिफ्राय दाजेना? आङो औ माबा मेट्रिक पास जानायनिफ्रायनो दानो रोंदों। मेट्रिक पास जानायनिफ्रायनो दानो रोंदों ने? अब्लाथ' सि दानानै माने गोबावसै। ओमफ्राय दा नोंसिनाव दाखांनाय स्टक दंना गैया दख'नायालाय? गैया दा हानाया, ओमफ्राय लांफैबालाय नै मोनलाङो। डेलि दाबाय थाखायो आनलिमिटेड। आनलिमिटेड दाबाय थायोना? थ' ओमफ्राय बेखौ मा दख'ना होनो जेनेब्ला? बियो औ गेजेर माखा आगर लानाय होनना बुङो बेखौ। रायजोफोर नोंसोर खोनाबाय, दख'नाया माने गेजेर माखा आगर लानायनो। जायफोरा माने दख'नाजों माने बिसोरो फ्रायनो मिथिखायो, नायनानैनो नायबानो जाबाय नै। बेनि दामखौ आङो नोंथांमोननो जेनारेलाव खोन्थानो हानाय नङा लोगोफोर। आरो जोंना बिनानावा माने गोबाव समनिफ्रायनो सि दानानै नै दिनैसिमावबो दागासिनो दं। थ' भिडिअखौ स्किप खालामनो नाङा, आरो आङो नोंथांमोननो दाबसे जायगायाव देखायनो थांगासिनो दं। थ' गाइस नोंथांमोना नुखाबाय दानो, माने आङो दहाय जेरै बुंदोंमोन, माने आङो बिनानावनि सि दानायखौ नोंथांमोननो देखायगोन होननानै बुंदोंमोन। दा आङो बे जायगानिफ्राय दाबसे जायगायाव थांसै लोगोफोर। नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबाय थादो। थ' चलो बिदिबा नेक्स्ट जायगायाव थांदिनि, बयबो आंजों थौफादो। लाय लोगोफोर आङो बे जायगायाव दंफैयोलाय दा नै। नोंथांमोनहा नायनो हागोन बे जायगानि लकेसनखौ, आरो कमेन्ट खालामनो हागोन मा रोखोम बर्थमानाव बे बोथोराव नोंथांमोननि जायगायाव मा रोखोम जानानै दंथाय।
बेखौ हयले आं मिथिला जोंनि जायगायाव बेबायदि अबस्था जानानै दं नै नोंथांमोनहा नायनो हागोन माने ओरैबायदि रानख्रावजोब्बायमोन दाखालि बिदिनो सेरसे गाहाम आधा केजि गाहाम दाखालि अन्थाइ गोलैदों बेनिफ्रायसो माने एसे थान्दा जादों आरो बोथोरजों लोगोसे हा हुफ्रा बिफां लाइफांफ्रा नायनो हागोन नै लोगोफोर थ' लोगोफोर आं गोबाव खालामा सि दानायखौ आं नोंथांमोननो देखायलांसै नोंथांमोनहा नायलांदो थ' लोगोफोर नै सि दानायखौ नायनो हागोन नोंथांमोनहा दख'नायानो माने सलिड नुबाय आङो ओरैबायदि माने सि दायो दा लास्टआव आं नोंथांमोननो खोन्थागोन नायदोनाय माने लिरलायनानै लाखायो आरोखि नै आगर थिखोनाया लिरनानै लानानै सासे थिखोग्रा थालायखायो ओमफ्राय सासे दाग्रा थ' नायलां लोगोफोर भिडिअखौ दख'नानि कालारा नै मा रोखोम नायदो नै स्टेल कालारनो आङो दहायबो नोंथांमोननो देखायखाबाय स्टेल कालार आरो नै बेयावबो बेखौनो दादों अब्लाबो माने आगरा दस्रा स्टेल कालार नायनो हागोन नै सि दाग्राफोरखौ ओरैबायदि आरो ओरैबो नै गुबुन नङा माने मालाय नङा आरो सोमोन्दोआव आङो बिखुनजोसो जायो नायनो हागोन नै बर' हिन्जावफोरनि सि दानायखौ नायनो हागोन आरो नै ओरै माने सासे मुस्रा सादों आरो सासे आगर दिखोदों सासे मा होनो थाथ खुदों थ' आब' मा दख'ना होनो बेखौ बेफोर खोनाबाय मोसायाव आगर लादोंनो रुगुङाव आगर ओमफ्राय कालारा स्टेल कालारखाने स्टेल कालार ओमफ्राय नोंसिनाव दाखांनाय स्टक दंना माथो जेनेबा दाखांनानै दोननाय दङ ना गांसे दङ ओमफ्राय सोरबा लांफैबा फानगोन ना फाना नोंसोरलाय थ' रायजोफोर नोंथांमोना खोनाबाय दाखांनानै दोननायबो दङ ओमफ्राय माने सोरबा लांनो फैब्ला फानगोन आरो थ' आङो दहायनिफ्रायनो बुंदों जे कन्टेक्ट नाम्बारखौ आङो स्क्रिनाव होगोन दामखौ ओरैनो जेनारेलाव आं बुंनो हानाय नंला रायजोफोर नोंथांमोनहा माने कन्टेक्ट खालामनानैहाय दामखौ सोंनानै लानो हागोन आरो लांफैनो हागोन थ' बिनि गासै थं एड्रेस फुल इनफरमेसनखौ आङो दा नोंथांमोननो होगोन नोंथांमोनहा भिडिअखौ नायलांबाय था जोबजासे जोबनायहालागै आङो नोंथांमोननो इनफरमेसनखौ होगोन लोगोसे आङो डिसक्रिपसननि लिंकआवबो नोंथांमोनहा थांना नायनो हागोन बावबो आङो होनानै होगोन थ' नुखाबाय नै सिया रायजोफोर मोसायाव आगर होनदों नामाथाय ओमफ्राय स्टेल कालारनो नोंथांमोना फ्रायनो मिथिखागौ माने दख'नायाव बेखौ मा होनो थ' बेनो लोगोफोर फाइनालि गाइस आङो नै जोंहा माने आङो सोमोन्दोआव बेवाइ जायो आङो नै दा बर्थमानावहाय बेवाइफोरनि न'आव दंफैयो आङो दहाय बुंखादोंमोन ना नोंसिनो जे आङो दाबसे जायगायाव फैबावगोन होननानै थ' लोगोफोर नोंसोर बेबायदिनो आंजों फैफाबाय था आरो नायलांबाय था भिडिअखौ स्किप खालामनाङा थ' आङो दा नोंसिनो सिखौ देखायसिगोन नोंथांमोनहा नायनो हागोन माबायदि नुदों माबायदि नुवाखै लोगोसे जुदि नांगौबा नोंथांमोनहा आङो स्क्रिनाव कन्टेक्ट नाम्बार होखागोन थ' बेनो नै लोगोफोर थ' रायजो राजाफोर लोगोफोर नोंथांमोनहा भिडिअखौ माने भिडिअनिफ्राय ओंखारनाङा दानो भिडिअखौ जोबजासे नाय थ' गाइस नै सिया बेनो नै दख'नाया बेनो नायबानो जाबाय नै दख'नाया नै दख'नाया फाइनालि आङो बिदि कालार दख'नाखौ आं नुफेराखैमोन दिनैसिम माने बिदिबो दख'ना दायो ना नायदो नाय एक्सुवेलि माने दाग्राया सि मालिकआ बोरमानो दै दौहैदोंनो लोगोफोर फैयाखै दाबो ओइयावसो दङ हनै आं लेंहरबाय थादोंमोन फैयाखै
बेखौ मा दख'ना होनदोंथाय गेजेराव आगर एरनाय ना मा होनदों बिदि दख'नाखौ गेजेराव आगर एरनाय होनोनो लोगोफोर दख'नानि माबाया नामा गेजेराव आगर एरनाय स्टाइल कालार ना माबा होनोनो नायनानै ला नै दख'नाया मोजांथ' नै गेजेराव आगर एरनाया बे आगर एरनायखौनो होनोदां नै गाइस थ' लोगोफोर नै आं दा दाबसे जायगायाव दंफैयोलाय माने ओरैबायदि लकेसन नै नायनो हागोन नै लकेसनखौ नै रायजोफोर माने ओरैबायदि सि दायोलै जों लागोआव आं दा नोंथांमोननो दाहायसो आङो बुंनोसै दाथ' आं बुंथ'ला माने नै दा बेहायबो सि दानाय जुरिदों मा होनो बिदिखौ नो सोनाय ना नो खननाय होनो बे खामानिखौ बिसोरो मावगासिनो दं नो खादोंनो सि खागासिनो दं ओरैहाय सासे मुस्रा साग्रा ओमफ्राय ओरैहाय नाय मा मावगासिनो दंथाय बियो नानि ना सोर जाखो बियो थ' लोगोफोर सि दानायखौ नायलां आरो मा मा मावनो नागिरदों दा बेखौ ससेब्लाबो आं नोंथांमोननो देखायसै नोंथांमोनहा नायनो हागोन नायलांबानो जाबाय भिडिअखौ थ' लोगोफोर नै बावबो माने सुरु जागासिनो दं सि दानाया खागासिनो दं नै बिथांमोनहा खागासिनो दं मानसिफ्रानो नायजाजोबलालै सि दानानै थेर बेथेर जाजोब्बाय नै ओरैबो मुस्रा सादों नै ओरै माने ओरै सासे मुस्रा साग्रा ओमफ्राय नै ओरैहाय सि खागासिनो दं ओरैहाय माने गानबो दामगासिनो दं नै दख'ना मोसानो बिदन फानगोन ना फाना नोंसोरलाय फानोनो फाननोनो दादों मोसायालाय सानसेयाव गांसे हायोलै ने हायो दा दाबालाय माने दासो नो खायखांनानै रासो खायखांनानै दासो खादों नै थ' रायजोफोर कमेन्ट खालाम लोगोसे स्क्रिनाव नाम्बार होनाय जागोन आरो दामफोरखौ कन्टेक्ट खालामनानै नोंथांमोनहा सोंहरनो हागोन माने दाखालि आङो बे सि दानायनि बिसय भिडिअ मोनसे खालामनाया माने गोबां मानसिया आंखौ कमेन्ट खालामदों जे दामफोरखौ बुंनो नाङा होननानै ओंखायनो दा प्रब्लेम जागोन आङो दामखौ होथ'नाय जानाय नंला नोंथांमोनहा कमेन्ट खालामनानै बुं आरो कन्टेक्ट खालामनानै सोंहर दामा बेसेबांनि फानगोन आरो नोंथांमोनहा बेहाय फैब्ला माने दख'नाखौ मोनलाङैनि खोथायानो गैया सोरबा आंनि भिडिअखौ नायनानै माने दख'नाखौ सोरनावबा लांफैबायानो दाखालि थ' लोगोफोर नोंसोरनोबो जुदि दख'नाखौ नांगौब्ला लांफैनो हागोन एड्रेस बेखौ नोंथांमोनहा जुदि नायनो गोसोब्ला आंनि डिसक्रिपसननि लिंकआव थांनानै नायनांगोन अब्लानो आं बाव एड्रेसखौ फुल होनाय जागोन बे भिडिअनि गेजेरजों थ' बेनो रायजोफोर नायबानो जाबाय नोंथांमोनहा नै बेबो माने सिया मोजां जागोन मोसानो बियो दा मोसा दख'नाखौ गांसेयाव बेसेनि फानो कन्टेक्ट खालामनानै सोंहरबानो जाबाय थ' रायजोफोर बिदिबा नायलांबाय थादो थ' रायजोफोर नोंथांमोनहाथ' भिडिअखौ नुखाबाय माबायदि मोनदों मोजां मोनदोंबा लाइक खालामदो कमेन्ट खालामदो लोगोसे सोरनोबा जुदि दख'नाखौ नांगौब्ला आरो सोरबा जुदि बायनानै लांफैनो गोसोब्ला आरो सोरबा फायखारिफ्रा जुदि बिसिनिफ्राय दख'ना लांनो गोसोब्ला आङो गासै एड्रेसफोरखौ माने आंनि बे भिडिअनि डिसक्रिपसनावनो होनाय जाहैबाय नोंथांमोनहा डिसक्रिपसननि लिंकआव थुनानै नायब्लानो बेनि फुल एड्रेसखौ नुगोन आरो बयबो जाय माने दख'नाफोरखौ बायनानै लांफैनो गोसो नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांनानै एड्रेसखौ नायनो हागोन अबे जायगायाव थ' बेहायनो गासिबो होनाय दंखायो नोंथांमोनहा बेनिफ्राय नायनानै कल खालामनो हागोन कन्टेक्ट नाम्बारखौबो बेहायनो होनाय जाखाबाय थ' बयबो बेहाय डिसक्रिपसनाव थांनानै नायदो रायजोफोर बेनो सि दानायखौ देखायनाय भिडिअखौ नुनानै नोंथांमोनहा मा सानदों बेखौ आं मिथिया खिन्थु आङो आंनि भिडिअनि थ्रुयै आं बेखायनो नोंथांमोननो देखायनो सानदों जे जोंनि बर' हिन्जावफ्रा माने दासिमबो दिनैसिमबो गाव गावनि जे बर' जाथिनिनो कालसारिक खामानिखौ मावनानैनो माने न'खर संसार खुंनाय फिसा फिसौ फोरोंनाय गासैबो खामानियाव माने हेफाजाब होनायखौ आं नोंथांमोननो देखायदों
थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेनोमोन माने देखायनांगौ गोबां दंबाव सि दाग्राफोर गोबां दं बयबो माने आंखौ लेंहरदोंमोन बैयावबो जे जोंनिखौबो खेबफै देखायफै बेफोरबायदि माने बुंदोंमोन आरो नाथाय आंबो इसिग्राब माने समनि आंखालखाय आंबो इसिग्राब माने आङो भिडिअ'खौ खालामनो हायाखिसै लोगोसे आंना देहायाबो दिनैसिम थिग जायाखै आं गगा मोनदों गुजुदों लोमजादों अब्लाबो आङो नोंथांमोननि थाखाय बे भिडिअ'खौ लानानै फैनाय जाहैबाय रायजोफोर थ' लास्टआव आं बेखौनो खावलायो प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां लोगोसे लाइक कमेन्ट शेयार खालाम थ' रायजोफोर दिनैनि भिडिअ'आ बेनोमोन आङो भिडिअ'खौ बावनो दोननाय जाहैबाय बाय बाय थेंक इउ